नोङो एनडिपिनि हालोदखौ माबायदि नुयो नों दा? माबायदि नुयो दा? नों गावखौनो दा माबायदि सानना लायो? नों गावखौनो दा माबायदि सानो आरो? नोंथ' ट्रेनिं फुरा मोनबायना फुरा ट्रेनिं मोननानैहाय दा नोंखौथ' रावबो सिनायै बायदि नुयो जोङो दायो। ट्रेनारखा मानसि नोंसोरो रोंबोजोबखानायखा। दिनै नोंसोरखौ रावबो माथो नायफिननायखौ जों दा नुनो मोनाखै। नोंथाङा बेनि सायाव दा मा बुंनो गोसो जायो? दा बिनि सायावथ' बुंनांगौबा बुहुद खोथा दङ जाहैबाय। ससेसोखौ एसे बुंना होलाय नों आरो बे एनडिपिनि गारबोनाय हिस्ट'रिफोरखौ बुंनानैथ' फोजोबनो हाला। दा ओरैनो गुसुङै बुंजागोन बुङोब्ला सर्ट औ नोंनि जारिमिनखौ ससे बुंना होलाय। बुंङालै आं। बुंदो औ इदिब्ला नोंखौ सोरथो माने दा इयो बे लाइफआव थांगासिनो दंना इयो थांबाय इयो अट'मेटिक थांबाय इयो मिथिबाय। नों बबेयाव ट्रेनिं होआमोन जेनेबा हा फंनैसो बुंरा दे फंनैसो बुंदो दाथ' फरेस्ट खारलागासिनो दं दा दा एनडिपिफोराथ' सोरबा सोरबा थांनानै दङ बेवहाय सोरबायानो नों मिथियोना मिथिया? मिथियो दा बेफोरबायदि एनडिपिआथ' फुरा ट्रेनिं होखानाय मानसिमोन दा ओमफ्राय बे ट्रेनिं होनायावहायथ' फुरा खस्थ' मोनबोखानायखा गोरोंजोबखा दा बिथांमोनखौ मा सिस्टेमाव मोनजानो एनडिपिआ इजियैनो मोननाय जानांगौमोन आरो माखासे सरखारनि नियमफोरखौल' बेबायदि सोलिनांगोन होननानै सरखारनिफ्राय आदेश होनाय जानांगौमोन। फिजिकेलफ्रा मा रोखोम जेनेबा बै समावथ' थिगमोन एनडिपिआव थानाय समाव नाथाय दिनैसिमाव फैनानै मा अबस्थायाव दं बिथांनि अबस्थाया बेखौबो नायनांगोन बेबायदि आरोखि दा बेनि गेजेरजों गासैबो फिजिकेल फिट फाट जाबायबा बेयो अके जानांगोन ओमफ्राय माखासे नियमफ्रा सरखारनि आदेशनि गेजेरजों खांनांगौ आंनि मथे आरो ट्रेनिं लानांगौखौथ' आं साना मानो होनबा एनडिपिनि ट्रेनिंआनो टप बेबायदिसो आं सानो। ओमफ्राय नोंथाङाबो फरेस्ट गार्डनावहाय एप्लाइफोर होबा बायदोंमोन नामा? आंथ' होनाय जायाखै फरेस्ट गार्डआव होनाय दा जायाखै। नोंथाङा दा एक्स एनडिपियानो जाहैबाय ट्रेनिं गोरोंखा दा नोंथाङा सरखारनिफ्राय दा मा लुबैयो नोंथाङा दा? सरखारनिफ्राय लुबैनायाथ' आं माथो लुबैबावनो जिखुनु जाया माने जाय एनडिपिफ्रा दिनै गोदाव सोराव जानानै दं बै बिथांमोनखौ दिनै एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा थिग मथन सोब बिथिंनिफ्रायनो गोदाव सोराव आन्दायनायनि लामायाव बेबायदि आरोखि दा बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाला दिनै दैदेनगिरिफोरनिबो भुल बेखौबो बुंजोबनो हाला दिनै माखासे राजनितिनि खोथा फैयो बेफोरखौ रायलायबा राजनितिनि लिडारफोरखौबो जोङो गासैखौबो जों जे थिग बेखौबो जों बुंजोबनो हाला अनेक खोथा आरोखि जेन'बा दाथ' बर' हारिनि गेजेराव जोंहा मोननै जे राजनितिक हान्जाफोर दं दा बिनि गेजेरावबो दिनै मोननै थाबाय खावसे ओरै इउ पि पि एल जों थाबाय खावसे ओरै बि पि एफ दानि जाय सरकार हाग्रामा बिथांजों थाबाय बिनि गेजेराव दिनै एनडिपिनि थाखाय सोर मा सिन्था खालामनो दिनै लिडारफ्राबो दिनै बेजोंबो खावसे थाबाय ओरैबो खावसे थाबाय दिनै माखासे एनडिपिनि आन्दाराव केडारफोर थायो दिनै केडारफ्राबो जाय एसे एनै दैदेनगिरिफोरनि आन्दाराव थानाय बिथांमोनहा एसे ओरै पार्टिफोरजों गोरोबनानै थाबाय आरो माखासेयाथ' ओरैनो गोदाव सोराव बेबायदि अबस्थायाव दं आरो दा बेनिखायनो आंनि मथे एनडिपिफ्रा खौसे जानांगौमोन एकर्डनि उनाव दिनै फेक्सन लानानै गोबां दिनै गाव गावबागाव फेक्सन अवाइसै थांबाय थानायाव भुल जादों आरो माखासे दिनै एनडिपिनि लिडारफोरनि सायावबो आङो एसे गावजों गाव बिदिनो गावस्रा गावस्रि जालायनायखौ उसुबिदा मोनदों आरोखि आंनि फारसे थिग जानांगौमोन गोरोबलायनांगौमोन फेक्सनखौ
जानो होननानै जायाखै, जाबाय समनि गेजेराव, अब्लाबो एसे माखासे एनडिएफबि हिसाबै खामानि मावनांगौआव जे इयुनाव जे एनडिएफबिया मोनसे जारिमिनाव थानांगौ, बेखौ मावलांनायाव खौसे जानांगौमोन। जेखि पलिटिकेलाव थाया मानो, जेखि पार्टियाव थाया मानो, बेबायदि मोनसे आंनिफ्राय बेनो आरोखि सुंद' बिबुंथि। आदसा, ओमफ्राय आं मोनसे खोथा सोंनो गोसो जाबावदों, माने एफा गोबाव संग्राम बानायबोबाय एनडिएफबिफ्रा, दा लास्ट मुभमेन्टआवहाय खस्थ'नि फिथाइखौहाय बिथांमोना जाफुंनायखौ मोनदों ना जाफुंनायखौ मोनाखै? एनडिएफबिनि बै समनि 34 इयार्स नांबोनायनि गेजेराव दा दिनै फैयै फैनानै 2020नि 27 जानुवारिनि जि बिटिआर एग्रिमेन्ट जालांबाय, दा बिनि गेजेराव बे एकर्डआथ' गासैबो एनडिएफबिजों लोगोसे गोबां आफादनि मानगोनां दैदेनगिरिफ्रा सहि होनाय बलेथे बेखौ मानिनानै लानाय बलेथे बे मोनसे मोजां, बेयो मोनसे एग्रिमेन्टआनो। दा नाथाय बिनि गेजेराव जे बै एग्रिमेन्टनि जे दफा, बे दफाफोरनि माखासे मावनांगौ खामानि, बेफोरनि सायाव दिनैसिम गासिबो मावफुंजानाय जायाखै। मावफुंनांगौ, दा बे मावफुंनांगौनि बेलायावनो माखासे जायफोर गोजौ लेभेलनि बिथांमोनहा खौसे जानांगोन आरो। ओमफ्राय माखासे जोंनि एनडिएफबिनि जायफोर दैदेनगिरिफोर, बिथांमोनहाबो एनडिएफबिया जे मोनसे एक्स एनडिएफबि जानानै थाबाय, बिनि थाखाय खामानि मावलांनो थाखाय फेक्सन वाइस जोङो गावजों गाव सानलायालाबा गोरोबलायनानै माखासे एनडिएफबिनि इयुननि थाखाय मावनो थाखाय बेखौ खौसेयैनो गोसो होनांगोन। अब्लासो जोंनि एनडिएफबिनि गासैबो थांखिफ्रा इयुनाव मोनसे जारिमिन जानानै मोजां मोनसे रोखा जाहैगोन। नङाबा उनाव बेफोरबायदि जारिमिना थाहैयाबो जानो हागौ, बेबायदि आरोखि एनडिएफबिनि माबाया, एनडिएफबिनि जारिमिना। थाब्लाबो माखासे बाहाय फुल मिनिं जाहैनाय नङा। दिनै बिजेपि सरखार, गाबोननि समाव सोर सरखार फैगोन, दा बेफोरखौ बहुद साननो गोनां दं आरोखि। दा बेनिखायनो जाय जे दा सरखार थानाय, बिथांमोननि गेजेरजोंनो सोलिफुबाय थानायाव थिग मथन सरखारजों गोरोबनानै माखासे एनडिएफबिनि इयुननि, एक्स एनडिएफबिनि जेनेबा इयुननि थाखाय मोनसे मोजां फिथाइखौ मोनहैनो थाखाय बेफोर खामानिखौ एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा मावनांगौ आरो बेखिनि। आरो मोनसेबाव, ओमफ्राय जेन'बा बै समावहाय 5 बोसोर थांबाय, बे 5 बोसोरावहाय रन्जन दैमारि साइन होआलाथ' बिटिआर सक्ति जायामोन। दा बिनि गेजेराव 5 बोसोरावहाय सिगनेटरिखौ माबोरै बेबायदि जेलाव दोनबाय थानो हाया बिथांखौहाय? बे जेलाव दोननायनि बागैथ' जोंथ' आरो मा होनबावनो, बे जाहैबाय मानि थाखाय गवाखिसै बियो? गोजौ लेभेलनि आरो बै जे दफायाव जे मा लिरदों, बिनि सिस्टेम बायदिसो थांगोन जाहैबाय। ओमफ्राय बे बिथाङा जे एनआइए जे केसाव गोग्लैनाय, बेनि थाखाय बिथांनि थाखायथ' जोंथ' बेखौ एफाबां बुंनो हाया जाहैबाय। दिनै पलिटिक्सनि माखासे खोथा थाहैबाय बेहाय। जेन'बा जाय सरकाराव थानाय पलिटिक्सनि दैदेनगिरिफोर, बिसोरनि एसे नारसिननाय थानांगोन, बिथांनि सायाव प्रेसार होनाय सरकारनि सायाव। जेनेबा दा जोंना हारि हिसाबै, जोंना बर' हारिनि हिसाबै दा बिटिसि मोनसे काउन्सिल दं, बिनि दैदेनगिरिफ्रा बिथांनि सायाव एसे जोंनि स्टेट लेभेलनि आरो सेन्ट्रेल लेभेलनि गभर्नमेन्टनि सायाव खावलायनांगोन। बे बिथाङा दिनै मोनसे पिस एकर्ड जानानै थांबाय, बे पिस एकर्डनि गेजेरजों बिथाङाबो उदां अख्राङाव फैनांगौमोन। बिथाङाबो गावनि न'आव फैफिननानै गोजोन संसार जानो मोननाय जानांगौमोन। बेफोरबायदि मोनसे अनेक गोबां बेबायदिनो दानि जोंनि बर' हारिनि जायफोर दैदेनगिरिफोर दं, बिथांमोनहा बे सार दैमारिनि सायाव नोजोर बोनानै एसेबाबो बिथांमोनहा प्रेसार होनाय बा बिथांनि थाखाय माखासे बिबुंथि लाखिनाय थानांगौ आरोखि, बेखिनि। बेखौहाय नों खावलायहरनो आरोखि ना? आं
जेनेबा जोंनि बर' हारिनि गासैबो आफादनि दैदेनगिरिफोरनिसिम खावलायहरो आं जेन' जोंनि दानि सोलिफु सरखारखौ मानगोनां रन्जन दैमारि सारनि थाखाय जेन' दानि सोलिफुबाय थानाय जाय बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा सार बिथांमोनहाबो जेन' बिथांनि थाखाय उदां अख्राङाव फैनायनि जेन' सरकारनिसिम प्रेसार होयो बेखिनि एडभाइस। आदसा लोगोफोर माखासे बिथांनिफ्राय बुंनायखौ खोनानो मोनबाय, दा जों मिथिनो मोनबाय। बेजों लोगोसे जों उनाव एसे उनाव बिथांनिफ्राय एसे फंनैसो सोंनाय फिननायखौ आं उनाव खालामबावगोन। दिनैहाय बारा मोजां जायाखै, उनाव टाइम लानानै मोजां सोंनाय जागोन बिथांनावहाय। बेनिखायनो चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै गालांब्लानो जाबाय नोंथांमोनाबो, भिडिअखौ जाहाथे नुबाय थानायनि। भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय, बाय। बिदिनो जाबाय नामा आंना? बे लाइभ थांखाबाय डाइरेक्टनो। फुङाव मा जाया? खेला नुगोन दा खेला लायो। खेला मा नांगौ अबेजों जेनबोखो? बिसोरो जेनबोदों खालैसो खालामो। माथो